सासेया बायदि गिसि सिबना होदों मालायसो गिसि सिबना होदों गावसो सिबदोंलै मा अ लिरे अ माने बे लिरग्रा सिबना होनांगौ माने गरम जायो नालाय आनै मा बुस्थु मोनजागोन अमा बेदरजों आलु मटन अमा बेदर नाब्ला मा होनदोंमोनलाय आलु मटन ओमफ्राय अमा बेदर मानि खाना आमथिसुवानि आच्छा नास बिदायनि लास्ट बिदायनि आच्छा नास बिदाय नोंनालाय गामियालाय मा गामि आंना बिनोखा मालाय ओंखायनोथ' ब्रा गामिनि नामा 3 नं धनसिरिपुर धनस्रिपुर ना धनसिनिपुर 3 नं धनसिरिपुर ओमफ्राय दा बेदरखौ सोर रानगोन बेखौथ' राननोथ' नै महिलाफोरखौ नेहनदा गंसेबो गाखोआ गंसेबो ना सासेबो मबाइलाव गाखोदो मबाइलाव गाखोआखै मा मबाइलाव गाखोनांगौ जों मबाइलाव गाखोआ ना बाय दनै गिलास लानानै मा मोनजागोन गिलासाना खालि लाबो गिलासाव हो बोद आमथिसुवानि इसेबावब्रा आं मानसि गिदिर ना बारा बिदा जाबायलां फैसा आरो मोनसे बावबायसो बिना मोनसे फिसा भिडिअ बानायलांसै आङो दायो दंफैयो गामियाव फैनाय एसे लेट जाबाय दै आं माने गावनि खामानियाव थांना फैनानै दासो मोनफैबाय थेवब्लाबो मोनसे फिसा ब्लग मोनसे लाना फैनोसै आं दायो बुटखौ आं जागारबाय माने दिनैहाय गामियाव मानि थाखाय ज' जादों नङा होमबा बेखौनो एसे आं दिन्थिलांगोनसै दिनैथ' जेनेबा आमथिसुवानि मुङैहाय जोंना गामियावहाय रायजोनि मोनसे फोथारनाय हाबाफारि लादों दायो माखासे आर'जआबो गाबखांबाय ओमफ्राय दायो मा जानाय लोंनाय दङ आइटेम ओमफ्राय आरो मा नेम दंबायो बेखौनो एसे दिन्थिलांबावसै जायखिया नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय ओरैजायनि सारि राउन्ड आरो ओरैजाय माने हौवाफ्रा जिरायदों ओरैजाय हिन्जावफ्रा माखासे जिरायदों गरमाथ' नोगोद गरमखा ओरैजायनि सासेया बायदि गिसि सिबना होदों मालायसो गिसि सिबना होदों गावसो सिबदोंलै मा अ लिरे अ माने बे लिरग्रा सिबना होनांगौ माने गरम जायो नालाय आङो एसे गेजेराव हाबनि जाग्राफ्रा जादों फैसायाबो नै इलाय मानो फैसा आर'जनि मा खालामो बेखौलाय अ जानोसै ओमफ्राय ओरैजाय मा जिरदोंथाय आङो खान्थाल बलाय मोनसे जानाय नां आखायावनो हरदोब्रा मोनसे जानायसै आखाइ जानांगौलै नै आमथालनि उनावहाय गोथाव माथो मोनसेबोलाय गोथाव मोनदां गिदिरद्राय थेवबाबो जाबाय आं गोथाव दिनैहाय आमथिसुवानि मुङावहाय रायजोआवनो जानाय लोंनाय बानायदों दै गिबियावनो आङो जाग्रोबाय गिबियावनो आङो जानानै आयौ माथो दैबो गैया नङा गिबियाव आङो जानानै दिन्थिग्रोबाय नोंथांमोननो खिन्थु मोनजाना मोनजाया आं मिथिया थेवबाबो आं जाग्रोबाय साखिनाय फाजैनो थाइगिरा खान्थालाबो माने न'नि माने रायजोनियाव दंखायो आरो एसे दिन्थिलांसै जायखिया नोंथांमोना थांफाबाय थादो आरो जाग्रानि आइटेम बानायबावसै लाब्रा जायनो मा बुस्थु मोनजागोन अमा बेदरजों आलु मटन अमा बेदर नाब्ला मा होनदोंमोनलाय आलु मटन ओमफ्राय अमा बेदर मानि खाना आमथिसुवानि आच्छा नास बिदायनि लास्ट बिदायनि आच्छा नास बिदाय नोंनालाय गामियालाय मा गामि आंना बिनोखा मालाय ओंखायनोथ' ब्रा गामिनि नामा 3 नं धनसिरिपुर धनस्रिपुर ना धनसिनिपुर 3 नं धनसिरिपुर ओमफ्राय दा बेदरखौ सोर रानगोन बेखौथ' राननोथ' नै महिलाफोरखौ नेहनदा गंसेबो गाखोआ गंसेबो ना सासेबो
मा होनो गंसेबो गाखोआ मबाइलाव गाखोदो मबाइलाव गाखोआखै मा मबाइलाव गाखोनांगौ जों मबाइलाव गाखोआ ना दे रानदो लाइ रानग्रा आरो लाइखौ रानबाय खिन्थु बेदरखौसो माला मोनजायो भाजाखौसो मा भाजाथाय मा लोंखो साहा माथो माबा एखेबारे गोथाव लोंनाय बायदि नुथारदांलाय गोथाव जादों आच्छा हा सोर लाखै गिलासथाम नोंना सोर आंजों आब' मिनुजों सानैजों गिलासथाम दे दाहाय मोनलोंलाय नङा होननानै लाखाबाय दे जुमाय जुमायमोन ना नै एबार दा भाजाखौ होबाय एसे दिन्थिलांसै दे आङो सोर मा लादों मा लायाखै रायजोनि खाना नालाय एसे मोजां जायो आरोखि मन्दिर सिङाव मोनजाया ओरै फै बिथिं